प्रभु में नए बनाने की कोशिश करते हैं, the first thing that we see was we must believe in Jesus as the Messiah. सबसे पहले तो हमें ये विश्वास करना होगा कि यीशु मसीहा है। And the second thing that we have learned this morning is that और आज सवेरे हमने दूसरा जो शिक्षा प्राप्त किए थे वो है, it is not enough only to believe in Jesus Christ, यीशु मसीह पर विश्वास करना ही काफी नहीं है, but we must tell others that Jesus Christ is the Messiah. हमें ये भी बताना है दूसरों को कि यीशु मसीह ही मसीहा है। And the third thing that we have learned, और तीसरा जो हमने सीखा था, that we must love God unconditionally. हमें प्रभु से अनकंडीशनली, यानी कि कुछ बिना उम्मीद किए हमें उस पर अपना प्यार जताना है। And we have also learned that we must praise God at all times. और हमने ये भी सीखा था कि हमें हमेशा प्रभु की महिमा करना है। In times of joy, in times of sorrow, at all times. चाहे आप दुख में हो या चाहे आप सुख में हो, हर समय हमें प्रभु की गुणगान करनी है। And now we will see the next important quality one must need to be renewed in Christ. अभी हम लोग उस महत्वपूर्ण को देखने जा रहे हैं कि जो आप बदलना चाहते हैं, उसमें एक और महत्वपूर्ण बात है वो हम लोग देखने जा रहे हैं। No, I cannot think of a Christian life without prayer. मैं ये नहीं सोच सकता बिना प्रेयर की एक क्रिश्चियन जीवन को। So prayer is one of the important aspects of Christian life. प्रार्थना की जीवन जो है वो मसीही लोगों की एक महत्वपूर्ण बात है। I think that's what every parents would teach the first thing to their children. और मुझे लगता है कि यही सबसे पहली बात जो हमारे माता पिता अपने बेटों या अपने बच्चों को बताते हैं या सिखाते हैं। And Jesus Christ has taught a lot about prayer. और यीशु मसीह प्रार्थना के विषय में बहुत सारे बातों को बताते हैं। Jesus Christ not only said how to pray, यीशु सिर्फ ये नहीं बताते हैं कि प्रार्थना कैसे किया जाना है, but he also said how not to pray. और उसने ये भी कहा कि कैसे नहीं करना है। In the Bible we have seen, बाइबल में हमें ये देखने को मिलते हैं that Jesus always called certain people as hypocrites. हमेशा हमने बाइबल में ये देखा है कि प्रभु यीशु मसीह कुछ लोगों को झूठे लोग कहा। Who are these hypocrites? ये लोग कौन है जिसे झूठे मकार जिन लोगों को झूठे मकार कहा, वो लोग कौन है? When Jesus spoke about prayer, he clearly said, don't make a long prayer. यीशु मसीह जब भी प्रार्थना के विषय में बताया, उसने कहा कि हमें लंबा प्रार्थना करने की आवश्यकता नहीं है। And he also said, when you pray, don't use big words in the prayer. उसने ये भी कहा कि जब आप प्रार्थना करते हैं बड़े शब्द का इस्तेमाल ना करें। He said, prayer is nothing but speaking to your God. प्रार्थना कुछ भी नहीं है सिवाय आप अपने प्रभु से बात करना। When I speak to my mother or father, जब मैं अपने माँ या बाप से बातें करता हूँ, how I speak, मैं कैसे बातें करता हूँ, how I ask them, कैसे मैं उन्हें पूछता हूँ, in the same way we must pray to our God. उसी तरीका से हम प्रभु से प्रार्थना करना चाहिए, Because we are His children. क्योंकि हम उनके बेटे हैं। And why sometimes people do such a long prayer with big words? क्यों बहुत सारे लोग कभी-कभी लंबा समय या लंबे बड़े बातों से प्रार्थना करते हैं? Jesus says in the Bible, they just want to attract other people. यीशु मसीह ने ये कहा कि वो लोग अपने को दिखाना चाहते हैं दूसरों के लिए। They just want to show that how holy they are. ये लोग अपने आप को कितने धर्मी इसको दिखलाना चाहते हैं। And Jesus also said where we should pray. और यीशु मसीह ये भी कहा कि आपको कहाँ प्रार्थना करना चाहिए। Did Jesus said that you should pray whenever where people are watching you? क्या यीशु ये कहा कि जब लोग आपको देख रहे हैं उस समय प्रार्थना करना है? But Jesus Christ said, when you want to pray, go to your room. यीशु मसीह ने ये कहा कि जब आपको प्रार्थना करना है कि आप अपने कमरे में जाएं,
and close the door और दरवाजा बंद करे and then pray to your Lord, और तू अपने प्रभु से प्रार्थना करे and your Lord will see you and hear you. और उस समय आपके प्रभु जो है वो आपको सुनेंगे और आपको देखेंगे। So does it mean that here we should not pray? क्या इसका मतलब ये नहीं है कि ये है कि हम यहाँ प्रार्थना ना करें, Because this is not a closed room क्योंकि ये तो दरवाजा बंद किया हुआ कमरा तो नहीं है and many people are watching us. और बहुत सारे लोग हमें देख रहे हैं। How do we understand this instruction of Jesus? तो हम यीशु मसीह की ये जो शिक्षा है उसे हम कैसे समझे? Jesus was trying to tell us, यीशु मसीह बताने की कोशिश कर रहे हैं when you pray, जब आप प्रार्थना करते हैं, you pray by keeping God alone in your mind. जब आप प्रार्थना करते हैं तो प्रभु आपके दिमाग में होना चाहिए। You don't pray to get praise from other people. जब आप प्रार्थना करते हैं तो दूसरों लोगों से बधाई ये उम्मीद मत करो। You don't pray just to put yourself as a holy person in front of others. जब आप प्रार्थना करते हैं आप अपने को आप एक धर्मी है उसको दिखाने के लिए आप प्रार्थना नहीं करते हैं। So this is a basic rule by which Jesus tells us how to pray. ये बहुत बेसिक सिद्धांत है कैसे प्रार्थना करना चाहिए। Now, when we pray, sometimes we pray, but we don't believe in what we pray. कभी-कभी हम ऐसे होते हैं जब हम प्रार्थना करते हैं लेकिन हम ये विश्वास नहीं करते हैं। Have we ever done that? क्या आपने कभी ऐसा किया है? I pray to God sincerely, God, I need this. मैंने प्रभु से प्रार्थना किया कि मुझे ये चाहिए, But in my heart, I think that it will not happen. लेकिन कहीं ना कहीं मेरे दिल में मुझे ये लगता है कि ये होने वाला नहीं है। You see, there is a example in the Bible. हमारे बाइबल में एक उदाहरण है In Acts chapter 12, एक्स 10 Peter, one of the apostles, was put in the prison. पीटर को जेल में रखा गया था And the believers were praying to God और उस समय विश्वासी लोग प्रार्थना कर रहे थे at the house of Mary. एक मेल के परिवार में प्रार्थना कर रहे थे And all the believers were praying to God that Peter should be released from the prison. और सभी कलीसिया के लोग प्रार्थना कर रहे थे कि पीटर जो है वो जेल से छुटकारा मिले। And God listened to that prayer. प्रभु उन लोगों की प्रार्थना को सुनते And as the people were praying in the house, और जब उस घर में लोग प्रार्थना कर रहे थे, Peter was miraculously released from the prison by God. चमत्कारी रूप से पीटर जेल से छुटकारा मिला। And when Peter knocked the door, और जब पीटर ने उस कमरे का दरवाजा को खटखटाया, now all those people were praying, God, Peter should be released from the वो prison. लोग इस तरह से प्रार्थना कर रहे थे कि पीटर को जेल से छुटकारा दिला। They heard somebody is knocking the door. उन लोगों ने सुना कि कोई तो हमारा दरवाजा को खटखटा रहा है। And they went and opened the door. और उस लोगों ने गया दरवाजा को खोला They saw Peter was standing there. और उसने देखा कि पीटर सामने खड़ा है। They couldn't believe it. लेकिन उस समय वो लोग विश्वास नहीं किया। Was it really Peter? उन लोगों को लगा कि ये सही में पीटर है Was it something else? या कोई और। You see, they were praying God to release Peter. ये लोग यही प्रार्थना कर रहे थे कि पीटर को रिलीज मिले, जेल से छुटकारा मिले। And when God actually listened to their prayer and answered it, और जब प्रभु ने उन लोगों की प्रार्थना को सुना और पीटर को रिहा किया, they couldn't believe. वो लोग विश्वास नहीं कर पाते। You know, there was a village. एक गांव है, In that village for many months, no rain. और उस गांव में बहुत सारे महीनों से बारिश नहीं हो रहा था। So all the people, the Christians and the people, they decided in the church. और उस गांव में सारे क्रिश्चियंस लोग जमा हो गए और ये डिसीजन लिया। They said tomorrow as a church we will come together and do fasting and prayer. कलीसिया के रूप में कल हम लोग एक साथ होंगे और फास्टिंग रहेगा, हम लोग प्रार्थना करेंगे so that God will listen to our prayer and He will give rain. ताकि प्रभु हमारे लिए
हमारी प्रार्थना को सुनकर बारिश दे। So the next day, the whole church, all the members and everybody gathered. तो दूसरे दिन सारे कलीसिया के लोग जमा हो गए। So one of the elderly person of the church came in front of the mic. So एक बुजुर्ग, उस कांग्रेगेशन के बुजुर्ग आए और माइक पकड़ा। And that elder asked the people, और उस बुजुर्ग ने ये कहा कलीसियों से, do you all believe that God will listen to our prayer? उसने ये कहा कि क्या आप सब विश्वास करते हैं कि प्रभु हमारे प्रार्थना को सुनेंगे? And everybody said yes. और सब ने बोला यस, हाँ। Then again he asked, do you think God will give rain right after our prayer? तो उसने फिर से दोबारा सवाल किया, क्या आपको विश्वास है कि हमारे प्रार्थना के बाद प्रभु बारिश देगा? And everybody said yes. और Immediately सब ने God कहा will, हाँ। immediately after our prayer, God will give us rain. तुरंत प्रार्थना समाप्त होने के बाद प्रभु ने बरसाए। Then this elder asked, तब उस बुजुर्ग ने कहा, how many of you brought your umbrella? तो उसने कहा कि आप में से कितने लोग छाती लाया? There was no one. लेकिन वहां कोई लाया ही नहीं था। They all said God will give us rain. सब ने विश्वास किया या सबको लगा कि बारिश होगा? They all said immediately rain will come. सबको विश्वास था कि तुरंत बारिश होने वाला है, But nobody brought an umbrella. लेकिन कोई छतरी लाया ही नहीं था। Many times our prayers are like this. बहुत समय हमारे प्रार्थना ऐसे ही होते हैं। We pray to God, हम प्रार्थना करते हैं, but we don't believe in our prayers. हमें अपने ही प्रार्थनाओं के ऊपर विश्वास नहीं होता है। You know, sometimes what people do is that, कभी-कभी लोग क्या करते हैं, they pray, but every now and then they don't leave their burden to God. और वो लोग प्रार्थना करते हैं, लेकिन समय-समय पे हर चीज को वो लोग प्रभु पे निर्भर नहीं करते। The whole idea of prayer is, cast your burden. प्रेयर की महत्वपूर्ण ये है कि आप अपने सारे समस्याएं को प्रभु के ऊपर डालो। But if we don't trust, लेकिन जब आप विश्वास नहीं करोगे, how can we completely give our burden to God? तो आप अगर विश्वास ही नहीं करेगा तो आप अपने सारे जिम्मेवारी को, सारे तकलीफ को उनके ऊपर देंगे। There was a person walking with the heavy load. एक व्यक्ति था जो बहुत भारी सामान के साथ चल रहे थे। So on that way there was a cart came. अच्छा, उस रास्ता से एक बफालो, क्या घोड़ा गाड़ी जा रहे थे। So when that person looked at this old man carrying a heavy load, तो जब वो व्यक्ति ने देखा कि एक बुजुर्ग जो है बहुत भारी सामान लेके जा रहा है, he felt pity on him. तो उसके ऊपर दया आया। So he said, okay, why don't you come in the cart? I will drop you. तो उसने कहा कि क्या आप मेरे घोड़े गाड़ी में बैठ जाए, हम आपके आगे छोड़ देंगे। Then he said thank you, and he also got in the cart with his luggage. तो उसने धन्यवाद कहकर के अपना सामान और खुद भी उस गाड़ी में बैठ गए। The bullock cart started to move. तो उस गाड़ी चलने लगी। Now after 15-20 minutes, 20-25 मिनट के बाद, now this person who drives the cart looked back. जो व्यक्ति घोड़ा गाड़ी को चला रहा था, and he was shocked to see. तो उसने एक चमत्कार देखा। You know why he was shocked? उसने क्यों आश्चर्य हुआ? That man who was sitting in the cart was carrying his luggage on his shoulder. तो उसने ये देखा कि जो भारी वजन उसने पहले पकड़े हुए थे, उसे फिर भी वो अपने कंधे पर ही ले रहा था। He did not leave his luggage on the cart. उसने अपने जो वजन वाला जो बैग है उसको उस गाड़ी में रखा ही नहीं था। So the whole idea of requesting him to come in the cart has failed. तो उसने जो घोड़ा गाड़ी का जो मालिक था, उसे उसका जो उठाने का मकसद था वो फेल हो गया। So many times, गोबां समाव, my dear brothers and sisters in Christ, we do the same thing. जों बेबायदिनो मावफ्राङो। We pray to God. जों प्रार्थनाखौ खालामो।
and we wanted to leave our burden and anxiety. जोङो जोंनि थफ्लाफोरखौ रेजें जाथों होननानै दोननो हास्थायो। But then we don't leave to God. We pray and then we carry on our shoulders and go back home. जोङो गोबां समाव बेबायदिनो बेफोर थफ्लाफोरखौ दोनफ्राङा ओमफ्राय जों बिदिनो लानानै थांफ्राङो। The problem is that we don't have enough faith or trust. दा आसल समस्याया जोंना बेनो जे जोङो 100% बा कमप्लिटलि जोङो फोथायजोबा। When you plant a seed, जेब्ला नोङो मोनसे बेगरखौ फोयो, we believe that this seed will become a tree one day. जोङो फोथायो जे सानसे बिनिफ्राय बिफां रज'नानै बियो गिदिर बिफां जागोन। Will that become a tree within 2 days or 4 days? साननै सानथामनि गेजेराव मा बे बिफां जागोन नामा? No. जाया। It will take months. गोबां मासबो लानोबो हागौ। So when I plant a seed, I trust. जेब्ला आङो बेगरखौ खुबैयो अब्ला आंहा फोथायनाय थायो। Suppose if I plant a seed, उदाहरण हिसाबै जेब्ला आं बेगरखौ गायो and after 3 days I come and I see no growth. आरो जुदि सानथामनि उनाव फैनानै जुदि आं बाव जेबो बेरखांनायखौ नुवाब्ला, So I dig out and see the seed is there or not. अब्ला आङो बेखौ जावखांनानै नायो बाव बेगरा दंना गैया। Then I say, okay, seed is there. ओमफ्राय जेब्ला नुयो अब्ला आं बुंगोन अके And बेगरा again दं। I bury it. आरोबाव आं बेखौ फबफिनो Then after 1 week I come. आरो सप्तासेनि उनाव जेब्ला आं नायफिनो, Again I had a doubt because the seed has not grown. सप्तासेनि उनावबो आं सन्देह खालामबावगोन जे बेगरा बाव दंना गैया। Again I had a doubt, so I dig out. जेब्ला सन्देह खालामनायखाय आङो आरो बेखौ जावखांबावगोन। So if I keep on digging out the seed and planting again and again, will it grow? जुदि आङो बे सन्देह थानायखाय बेखौ जावखांलाय फबलाय खालामबाय थायोबा मा बे बिफाङा रज'गोन? It will never grow. बे माब्लाबाबो रज'नाय नङा, देरनाय नङा। It needs certain amount of faith from our side. बे जाहैबाय जोंनिफ्राय माखासे फोथायनायखौ नांगौ। And that is the kind of faith we need when we pray to God. बेबायदि फोथायनायानो जोंनाव नांगौ जेब्ला जों इसोरनाव आरज खालामो। When we have problems in our life, जेब्ला जोंहा उसुबिदाफोर, प्रब्लेम, समस्याफोर थायो, when we know that humans cannot help us, only God can help us. जेब्ला जों बेखौ मिथियो जे मानसिया आंखौ हेफाजाब होनो हालिया, इसोराल' हेफाजाब होनो हागोन। Sometimes when we find loneliness, जेब्ला जोङो गावखौ हारसिं मोनो, all these problems, गोबां बेबायदि प्रब्लेम्सफ्रा Jesus tells us to cast on Him. जिसु ख्रीष्टआ बुंदों जे नोंसोर गासै नोंसोरनि अजनफोरखौ आंनो हो। Jesus tells us that you don't need to carry. नोङो बे थफ्लाखौ बा अजनखौ थिखांनाङा। Cast your burden. नोंनि गासिबो अजनखौ इसोरनो हो। But what we do is we cast the burden and then we take it back. जोङो मा खालामो? जोङो बे अजनफोरखौ इसोरनो होयो नाथाय जों लाफिनो। Now that is what Peter tells in 1 Peter chapter 5. बेनिखायनो पेट्रआ बेबायदि बुंदों गांसेनि पेट्र chapter 5 बा In that chapter, बे चैप्टराव Peter says, cast your anxiety or burden. पेट्रआ बेबायदि बुंदों जे नोङो नोंनि सिन्ता धारणाखौ, एंजाइटि, नोंनि जिंगा सिनायफोरखौ बिनो हो। Now apart from casting burden, for what else we will use the word cast? जोङो बे अजनखौ एबा जोंनि बे बार्डेन्स मा होनगोन बे बिबानखौ बिनो होनायनि अनगायै आरो जों मा खालामबावनो हागौ? Jesus used to say, cast your net on that side. जिसुआ बेबायदिबो बुंबावदों जे नोङो नोंनि जेखौ बैथिं सार। So we use that word cast for two things. जोङो बे बिबान होनायखौ मोननै रोखोमाव जोङो मोनो। Cast your fishing net. नोङो नोंनि जेखौ सार। Cast your burden. नङाबा नोंनि बिबानखौ इसोरनो हो। Now Peter was a fisherman once. पेट्रआ मोनसे समाव सासे ना सारग्रामोन। And therefore he is familiar with this term of casting the net. बेनिखायनो पिटरआ बे सोदोबनि गासै बाथ्राफोरखौ बियो बुजियोमोन, ना सारनायनि बाथ्राखौ। And therefore when he advises Christians, he says, cast your burden. बेनिखायनो जेब्ला बियो ख्रिस्टियानफोरनो खोन्थादों जे नोंसोर नोंसोरनि बिबानफोरखौ गारख्लायना हो।
In the English language, when we read, इंग्लिश भाषायाव it simply looks cast your net and cast your burden. इंग्लिश भाषायाव जुदि जों नायोब्ला बेबायदि नुयो नोङो नोंनि जेखौ ओरै सार ओमफ्राय नोंनि बिबानखौ ओरै It gives the same kind of meaning. बे मोननैबो एखे रोखोमनि मिनिंखौनो बुजियो But in the Greek language, नाथाय ग्रीक सोदोबाव he uses different words. नाथाय बियो गुबुन मोननै सोदोब He did not use the same word of casting the net for casting the burden. बे बिबान होनाया बे मोननैबो आलदा आलदा सोदोब ग्रीकआव बाहायनाय जादों What is the difference? बेनि डिफरेन्सआ मा You see, फारागआ मा when we cast the fishing net, जेब्ला जोङो ना सारग्रा जेखौ सारो we don't fully leave the net. जोङो जेखौ माब्लाबाबो हगारसारजोबा One end will be in our hand, मोनसे आखायाव जोंनाव थायो so that we will pull it back again. जोङो बेखौ बोनफिननो हानायनि But we cannot cast our burden like that. खिन्थु जोङो बिबान होनाया बेबायदि होनो हाया But most of the time we do like that. खिन्थु गोबां समाव जों बेबायदि होफ्राङो When we cast our burden on the Lord, जेब्ला जोङो जोंनि गासै बिबानखौ फोरबोनो होयो we hold one end like the fishing net. जोङो आखाइजों बै जेखौ हमथानाय बायदि आखाइ फारसेजों हमथाफ्राङो And we bring the burden again back ओमफ्राय to जोङो us. बे बिबानखौ जोंनावनो लाबोफिनो जेरै जेखौ नोङो लाबोफिनो So that's why Peter says, बेनिखायनो पेट्रआ you बुङो know, when you cast the burden, don't hold any end. Completely leave it to the Lord. बेनिखायनो पेट्रआ बुंदों जेब्ला नोङो बिबानखौ गथायो अब्ला नोङो गासिखौबो गथायजोब होननानै So trust is very important. बेनिखायनो फोथायनाया बेयाव गुरुत्वपूर्ण It's very difficult even in our family, to build trust. जों गावजों गाव फोथायज्लायनाय बियो बिराद गिदिर जोंनि न'खरफ्रावनो जोङो बेफोरखौ खालामज्लायनो हाहांलायै जायो There was a father and he has two sons. सासे बिफाहा सानै फिसाज्ला दङमोन So the sons one day said, we need to eat gulab jamun. सासे फिसाज्लाया बेबायदि बुंबाय जे जोङो गुलाब जामुन रसगुल्ला जानांगौ So father took the two sons to a restaurant. बिफाया सानै फिसाज्लाखौबो रेस्टुरेन्टआव लानानै थांबाय He ordered that. बिसोर बिफाया अर्डार होबाय Now after it came, the father realized that he forgot his money. जेब्ला बे रसगुल्लाया फैबाय अब्ला बिफाया बुजिबाय जे गावनि पकेटाव फैसायानो गैया He came empty hand. बियो लांदां आखाइजों फैदोंमोन खालि पकेट फैदोंमोन Now the father tells the younger one, दा फिसाज्ला गदायखौ बिफाया बेबायदि बुंबाय our house is nearby, just go and bring money. फिसाज्ला गदाय बुंबाय जे न'आथ' खाथियावनो थांनानै फैसाया लानानै फै Now the younger son was asking, if I go, you both will finish that rasgulla before I come. दा फिसाज्ला गदाया बेबायदि बुंबाय आं जुदि न'आव थांनानै फैसा लायोब्ला रसगुल्ला मोननैखौ आफा ओमफ्राय आदाया जानानै So I won't go. बेनिखायनो आङो थाङा Now the father and the elder son was like, no, we will not eat. Till you come back, we will not eat. बिफा आरो फिसाज्ला गिदिरा बुंबाय नों फैफिनागौ माने जोङो बेखौ जानाय नङा Then he went, the younger son went. अब्ला फिसाज्ला गदाया थांबाय They were waiting 10 minutes, बिसोर 10 मिनिट नेबाय थाबाय 20 minutes, 20 मिनिट नेबाय half an hour. आधा घन्टा नेबाय The younger son did not come. फिसाज्ला उन्दैया फैफिनासै Now the elder son was looking at the father what to do. फिसाज्ला गिदिरा बिफानाव नायबाय थाबाय Because the rasgulla is in front of them. मानोना रसगुल्लाया मोखाङावनो दङ Then the father said, okay, you start to eat. अब्ला बिफाया बुंबाय नोङो जाग्रोदो So the moment he about to eat the first spoon, इसे सामसजों जाहांनो नागिरनायावनो there was a voice from the door. उननिफ्राय मोनसे राव फैबाय I knew it you will do. बियो बुंबाय जे आं मोनथिखागौमोन नोङो बेखौ जाखागोन होननानै It means the younger son never went. He was waiting there and watching. बे माने बे जाबाय जे फिसाज्ला गदाया मालाबाबो थाङाखैमोन दरजानिफ्रायल' नायहरबाय थादोंमोन That is what trust. बेनो जाहैबाय फोथायज्लायनाय In small things, we hardly trust one गोरलै another. गोरलै जिनिसफ्रावनो जोङो फोथायज्लाया But God is telling us, you completely trust in me. नाथाय इसोरा जोंखौ बुंदों नोंसोरो कमप्लिटलि आंखौ फोथाय Unless you put your complete faith in me, you won't leave your burden. नोंसोरो जेब्लासिम आंखौ 100% फोथाया नोंसोरो आंनो माब्लाबाबो बिबानखौ गथायनो हाया
The second or third thing about prayer, Tamantang jinisa tinambara pratana ni disaya bine. when we pray, Jebla jinga pratana kalam. we should not boast ourselves. Jinga ko duga da kalam. Do we boast ourselves? Do we put ourselves high when we pray? क्या हम कभी अपने आप को घमंड करते हैं? You know, there was a boatman, एक नौका वाला आदमी था. and one day in his boat, a professor came तो उसने एक प्रोफेसर माने पुरंगिरी अपनी बाय. So as they ride the boat, जेब्ला बिसोरो बे नावको सागोर फारसे जावलांबाय थादों. this professor asked him, तो बै समाव उस समय उस प्रोफेसर ने जो बोट चला रहा था, जो नौका चला रहा था, उससे पूछा, do you know science? क्या आपको साइंस विज्ञान मालूम है? Boatman said, no, I don't know science. नाव जो नौका चलाने वाला था उसने कहा जी नहीं, मुझे साइंस के बारे में ज्ञान नहीं है. Then professor said, you have wasted 40% of your life. तो आपने अपना जीवन के 40% को गवा दिया. Then again after some time, कुछ देर के बाद the professor asked, प्रोफेसर ने फिर से सवाल किया, do you know mathematics? क्या आपको मैथमेटिक्स गणित पता है? Boatman said, no. तो वो नौका वाला कहा कि बिल्कुल नहीं. Then the professor said, you have wasted another 40% of your तो life. उसने कहा कि आपके जीवन के 40% आपने और गवा दिए. After some time, और फिर कुछ समय के बाद again the professor asked, फिर से प्रोफेसर ने सवाल किया, do you know English? उसने कहा कि क्या आपको अंग्रेजी पता है? Now the professor said, I never went to school, so I don't know English. तो नौका वाला कहा कि मैं कभी स्कूल गया ही नहीं है, तो मुझे अंग्रेजी कैसे आएगा? Now the professor said, you have wasted another 10% of your life. तो उसने कहा कि आपने दूसरा 10% अपना जीवन को बर्बाद कर दिया. So after some time, कुछ और पल के बाद now the boatman asked the professor, तो ये जो नौका वाला आदमी था उसने प्रोफेसर से कहा, Professor, do you know swimming? तो उसने कहा क्या आपको तैरना आता है? Then professor said, I know everything except swimming. तो उसने कहा कि मुझे सब कुछ मालूम है, लेकिन मुझे पानी में तैरना नहीं आता है. Then the boatman said, तब उसने ये जो नौका वाला आदमी था उसने कहा, you have wasted your whole life. तो उसने कहा कि आप अपने पूरे जीवन बर्बाद कर दिए, Because there is a hole in the boat now. क्योंकि उस नौका में छेदा था. The professor tried to boast himself प्रोफेसर अपने आप को घमंड दिखा रहा था. that he knows everything and the other person do not know. उनको ये लग रहा था कि वो सब कुछ पता है, लेकिन वो नौका वाला को कुछ भी नहीं मालूम. But when there was a hole in the boat and water started to come in, जब नौका में छेदा देखा गया और वहां पानी जब भरने लगा, the one thing that he needs, he do not know. जो उस समय के सख्त जरूरत थे उसे ही प्रोफेसर को मालूम नहीं था. The similar event Jesus told in Luke chapter 18. इसी तरह का इंसिडेंट लूका लिखित सुसमाचार के 18 अध्याय में प्रभु यीशु बताते हैं. Two persons went to the temple for prayer. दो व्यक्ति मंदिर में प्रार्थना के लिए जाते हैं. One is a Pharisee, another is a tax collector. एक फरीसी था और दूसरा जो है वो टैक्स कलेक्ट करने वाला व्यक्ति. Now the Pharisee was praying to God. फरीसी इस तरह से प्रार्थना कर रहे थे प्रभु में, God, I am giving tithe to you regularly. मैं अपने दसवांश देता हूँ. I prayed morning and night. मैं शाम सवेरे प्रार्थना करता हूँ. I do fasting. मैं फास्टिंग करता हूँ. I keep all the commandments. सारे आइन सारे कानून को मैं फॉलो करता हूँ. And I am not like this tax collector. और मैं ये एक टैक्स कलेक्टर का जैसा गरीब नहीं हूँ. So he not only boasted him, but he put down the fellow he was उसने with. अपने आप को ही सिर्फ घमंड नहीं दिखाया, बल्कि उसके सामने जो टैक्स कलेक्टर था उसे नीचा दिखाया. And how the tax collector prayed to God. और ये टैक्स कलेक्टर है वो किस तरह से प्रार्थना किया. He did not boast. उसने अपने आप को घमंड नहीं किया.
And he did not put down others. और उसने दूसरों को नीच भी नहीं दिखाया, Rather, he prayed, बल्कि उसने God, I am a sinner. ये प्रार्थना किया कि मैं एक पापी हूँ, I have done many mistakes. मैंने अपने जीवन में बहुत सारी गलतियां किया हूँ, You please forgive me. कृपया आप मुझे क्षमा करें। Now, Jesus is telling, हम यीशु ये कहते हैं, God listens to the prayer of this tax collector. प्रभु यीशु ये कहते हैं कि प्रभु ये जो टैक्स कलेक्टर का प्रार्थना थे उसे स्वीकार किया And not the Pharisee. और वो फरीसी को नहीं सुना। So when we pray, we must be very careful. जब हम प्रार्थना करें इसलिए हमें सावधान बरतने हैं, We should not boast ourselves. हम अपने आप को कभी घमंड ना करें, Rather, we must humble ourselves. बल्कि हम अपने को झुके। And when we humble and present our prayer to God, जब हम अपने आप को नम्रता दिखा के प्रार्थना करते हैं, then God listens to our prayer. तो प्रभु हमारी प्रार्थनाओं को सुनते हैं। And you know, as far as prayer is concerned, sometimes we try to check whether the prayer is working or not. माब्लाबा जों बेबायदि सानो जेब्ला जों प्रार्थना खालामो, जोंनि प्रार्थना खालामनाया खोनासंजादोंना खोनासंजायाखै। There is a Bible verse about prayer मोनसे बाइबेल पद दङ प्रार्थनानि बिषय, that if you have a mustard seed size of faith in you, नोंहा जुदि बिसर बिगर गरसेनि समान फोथायनाय दङब्ला, and if you tell to the mountain, you go that side, नोङो बे हाजोखौ बुङोब्ला हरै थां, बे हाजोआ थांगोन, and it will happen. बेयो जागोन। Now, one person wanted to try that. सासे मानसिया बेबायदि नाजादोंमोन। You know, there is a mountain in front of his house. बिनि न' गुदियाव मोनसे हाजो दङमोन। So he closed the door and he was praying. बियो गावनि न'नि दरजाखौ बन्द खालामबाय आरो प्रार्थना खालामबाय। Tomorrow morning when I wake up, गाबोन सोरांब्लानो, this mountain should not be here, it should be somewhere. गाबोन सोरांनानै आं मेगन खेवब्लानो बे हाजोआव थानो मोना, बे गुबुन जायगायाव थानांगौ। The next morning he opened the door. फुङाव जेब्ला बे गावनि दरजाखौ खेवो, The mountain was there. हाजोआ बेयावनो दङ। The mountain didn't go anywhere. हाजोआ जेराव थाङाखै। And he said, I knew it. अब्ला बियो बुंबाय, आं बेखौ मिथिखायोमोन। So sometimes we don't believe in what we pray. माब्लाबा जों नों जे आराधना प्रार्थना खालामदों बेखौ नोंनो फोथाया। And secondly, मोननैयाव we don't know why we are praying that. जोङो बेखौ मिथिया जे जों मानो प्रार्थना खालामदों। Why he want that mountain to be moved. बियो मानो बे हाजोखौ सोलायजानो लुबैदोंमोन। He don't know the purpose. बियो गावनि उद्देश्यखौनो मिथिया। So when we pray, we should not pray to check God. जेब्ला जोङो प्रार्थना खालामो अब्ला जोङो इसोरखौ नंगौना नङा चेक खालामनो प्रार्थना खालाम। And when we pray, we should completely trust in God. ओमफ्राय जेब्ला जोङो प्रार्थना खालामो अब्ला जोङो इसोरनियाव 100% जोङो कमप्लिटली फोथायनांगौ। And in the Luke chapter 18, there is another parable. लुकासनि 18 अध्यायाव गुबुन मोनसे सोलोंनायखौ जोङो मोनबावो। Jesus tells about an unjust judge. जिसु ख्रीष्टआ बेयाव सासे फोथायजाथावै न्यायगिरि सासे बेखौ जोङो मोननो हायो। So Jesus was saying this judge is not good. बे जाजआ न्यायगिरिया बियो This judge is not a good person. बियो सासे मोजां व्यक्ति नङा। He don't care what people tells about him. बियो मानसिफ्रा बेखौ मा बुङो बेखौ नांजाया। He don't bother to give justice. बियो न्याय खालामनायाव मालायफोरखौ नांजाया। But even to that kind of unjust judge, बेबायदि फोथायजाथावै when a woman comes to that judge बेबायदि मानसिनावबो जेब्ला सासे हिनजावा बिनि खाथियाव फैयो and request him to give justice, आरो जेब्ला बे गाव न्यायखौ बिनिफ्राय हास्थायो, not only once, खनसेल' नङा, not only twice, खननैल' नङा, but again and again and again, if that woman comes to that judge, जेब्लानो बै महिलाया बे दौरिनाव फैबाय थायो, now what this unjust judge would do, अब्ला बे धोरोमिया नङै Jesus बे मानसिया मा खालामदों? Jesus said, जिसुआ बुंदों, this judge will say, बे
जाजा बुंगोन though I don't care about justice, जुदियोब्ला आङो न्यायखौ नांजायाब्लाबो though I don't care what people say about me, मानसिफ्रा आंखौ जेखि बुङा बेखौ नांजायाब्लाबो but this woman keep on come and requesting me, आंखौ बार-बार बे हिन्जावा फैनानै खावलायबाय थाबाय and therefore let me grant justice. बेनिखायनो आं बेनो न्यायखौ होनोसै And after saying that parable, जेब्ला बे फिदिंनाय बाथ्राखौ बुंखाङो Jesus looks at the people and says, जिसुआ मानसिफोरनियाव नायनानै सोंफिनदों when an unjust judge जेब्ला फोथायजाथावै बा अन्याय खालामग्रा जाजानो who don't care about justice, जाया मानसिफोरनि मा सानगोन मा साना बेखौ नांजाया who don't care about people, जाया गुबुन मानसिफोरखौ जेबो नांजाया when he can do good things, बेबायदि व्यक्तियाबो जोबनायाव जुदि गाहामखौ मावोब्ला if asked again and again, जुदि बार-बार खावलायबाय थायोब्ला then how about your heavenly Father will answer your prayer? अब्ला नोंनि सोरगोआव थानाय आफाया बेसेबां गोख्रै Because your heavenly Father is a just God, मानोना नोंनि सोरगोआव थानाय इसोरा न्यायनि इसोर and your heavenly Father cares about you, आरो सोरगोआव थानाय इसोरा नोंखौ जोथोन लाग्रा इसोर and that's why Jesus says, you ask in your prayer, नोङो बि नोंनि प्रार्थनायाव and God will definitely give you. अब्ला इसोरा नोंनो होथारगोन Now this is what we need when we pray. बेबायदिखौनो नांगौ जेब्ला जोङो प्रार्थना खालामो So when we pray, first of all, we should be simple words in a short time. बेनिखायनो जेब्ला जोङो प्रार्थना खालामो साधारन सोदोबफोरखौ लानानै बुं We pray to God not to get praise from people. जोङो इसोरनियाव प्रार्थना खालामो मानसिफोरा जोंखौ बाख्नायनायनि थाखाय नङा And the second thing is, when we pray, we should not boast ourselves. नैथिया जाबाय जेब्ला जोङो प्रार्थना खालामो गावखौ दुगा दा खालाम We should not put down others. गुबुनखौ जोङो गाहाय दा खालाम लाजि दा खालाम Rather, we should humble ourselves. नोङो गावखौ फाहाय नम्र जा And when we pray, we must completely trust in the Lord. जेब्ला जोङो प्रार्थना खालामो अब्ला नोङो कमप्लिटली इसोरनियाव भरसा लाखि And God will answer our prayer. अब्लासो नोंनि प्रार्थनाखौ इसोरा खोनासंगोन Now, finally, जोबथारनायाव when we speak about prayer and different types of prayer, जेब्ला जोङो प्रार्थना आरो गुबुन गुबुन रोखोमनि प्रार्थनानि सोमोन्दै बुङो we need to understand the difference, or we need to understand what is true and strong faith. अब्ला जोङो बेखौ बुजिनो नांगौ जे बबेया सैथो आरो गोख्रों फोथायनाय You know, there was a village मोनसे गामि दङमोन where a man named John, बे गामियाव सासे मानसि दंमोन बिनि नामा जन now he was very talented person. बियो जोबोद टेलेन्ट गोनां मानसिमोन Now, he do lot of gymnastics. बियो जिमनास्टिक गेलेग्रामोन So what he do is that he will walk on the rope. बियो मा खालामो बे दुरुङाव थाबायनो हायोमोन You know, so people would clap and he is very happy about that. मानसिफ्रा बेखौ जोबोद बाख्नायोमोन आखाइ खबोमोन ओमफ्राय बियो बेजोंनो गोजोननायखौ मोनोमोन So one day he thought सानसे बियो सानबाय that he will tie this rope from one tree to another tree. मोनसे समाव बियो सानबाय जे बे दुरुंखौ ओरैनि बिफांनिफ्राय हौरैनि बिफांसिम बियो खानोसै And without any support, he will walk on that rope. आरो खुनु मोनसे सहाय लायालाबानो बिनिफ्राय बैसिम बियो थाबायगोन So the whole village have gathered. गासै गामिनि मानसिफ्रा ज' जाबाय They all are very eager to see this performance. बयबो बिनि पारफर्म खालामनायखौ नायनो एकदम रंजा बाजा नेनानै दंमोन You know, so they were all happy, they were clapping and encouraging him. बिसोरो गामिनि मानसिफ्रा बयबो आखाइ खबदों थुलुंगा होदों बाख्नायदों Now, he asked the people, बियो मानसिफोरनियाव दाना मोनसे सोंबाय do you believe that I can walk in this rope? मानसिफ्रा बुंबाय मा नों फोथायो नामा आं बे दुरुंजों थाबायनो हागोन The people said, yes, you can walk. मानसिफ्रा बुंबाय औ हागोन नोङो थाबायनो हागोन Then he walked successfully. बियो थाबायमारबायबो Then again, he looked at the people and asked, दाना बियो आरोबाव मानसिफोरनिथिं नायफिननानै सोंबावबाय do you think I can walk on this rope with a child on my shoulder? बियो बुंबाय मा नोंसोर फोथायो नामा आं सासे गोरलै गथ'खौ बामनानै बे दुरुङाव थाबायनो
Even now, the people very happily they said, yes, you can do it. बयबो बुंबाय औ नों हागोन. Then immediately the John, he looked at the people and said, अब्ला बे ज'ना मानसिफोरनिथिं नायनानै बेबायदि सोंबाय, if you believe, नोङो जुदि फोथायोब्ला then send one of your child. नोङो नोंनि गथ'खौ आंनो हर. Nobody was ready to send their child. रावबो बिमाया गावनि गथ'खौ बेनो हरनो गोसो गैया. Now he looked at his 3-year-old daughter. अब्ला बियो सासे 3 बोसोरनि गथ'खौ नायबाय. He called his daughter to come. बियो गावनि फिसाजो, बे 3 बोसोरनि फिसाजोखौ लेंहरबाय. Without any doubt, his daughter came running to him. अब्ला बिनि फिसाजो 3 बोसोरनिया खुनु मोनसे सन्देह खालामालाबानो बिफानियाव थाबाय. She sat on his shoulder. बे गथ'आ बिफानि फाफ्लियाव बाजाबाय. They both crossed from one tree to another on the road. बिसोर सानैबो बे बिफांनिफ्राय बै बिफांसिम बे दुरुङाव थाबायबाय. Now what is the difference between the people and his daughter? बुजिनो नाजादो बेयाव मा पार्थक्य दं बिनि फिसाजोजों आरो गुबुन मानसिफोर. The people also believed that you can cross. बयबो मानसिफ्रा फोथायदोंमोन जे बियो बारनो हागोन होननानै. The daughter also believed that my father will cross the road. फिसाजोआबो फोथायनाय दंमोन कि गावनि बिफाया बेखौ बारनो हागोन. But the difference is, नाथाय पार्थक्यआ जाबाय the people believed that you can do it, मानसिफ्रा फोथायोमोन जाहैबाय नों हागोन. but I will not trust you and come with you. नाथाय आं नोंखौ फोथायनाय नङा, आं नोंजों थांनाय नङा. But the daughter, नाथाय फिसाजोआ she believed completely बियो फोथायदोंमोन that my father will never let me down. आंनि बिफाया आंखौ माब्लाबाबो खोख्लैनाय नङा. That is the kind of true faith we need to have. बेनो सैथो फोथायनाय आरो बेबायदि फोथायनायखौनो इसोरा जोंनिफ्राय हास्थायो. Most of the time our prayers are not get answered जोंनि गोबां प्रार्थना खालामनायनि बिथाया बिनि थाखायनो फैया because we believe in Jesus Christ like the people. मानोना जोङो जिसु ख्रीष्टखौ बै मानसिफोर बायदि फोथायो. We believe that Jesus is a God. जोङो फोथायो जिसु ख्रीष्टआ इसोर होननानै. We believe Jesus can heal the जोङो sickness. फोथायो जिसु ख्रीष्टआ सोखानो हाग्रा होननानै. But I don't have enough faith to put my life on him. नाथाय आंहा थोजासे फोथायनाय गैया आंनि जिबनखौ जिसु ख्रीष्टनाव दोननो थाखाय. But we need the faith like that small child जोङो बै उन्दै फिसाजो बायदि फोथायनायखौ नांगौ. who firmly believe that my father will never let me down. जायहा गोख्रोङै फोथायोमोन जे आंनि आफाया आंखौ माब्लाबाबो खोख्लैनाय नङा. My father may fall down, but he will not let me fall down. आंनि आफाया गोग्लैनो हागौ नाथाय बियो आंखौ माब्लाबाबो खोख्लैनाय नङा. When we have that kind of faith and pray to God, जेब्ला जोंहा बेबायदि फोथायनाय थानानै प्रार्थना खालामो, that is where our prayer will be answered. बेबायदि समावनो जोंनि आरजनि फिननाया जायो. Now as we have learned दा जोङो जेखौ मोनथिबाय how not to pray, बोरै जोङो प्रार्थना खालामनो नाङा, how to pray, बोरै जोङो प्रार्थना खालामनांगौ, we also think that all our prayers will be answered. जोङो बेबायदिबो सानफ्राङो जे जोंनि गासै प्रार्थना खालामनायनि फिननायखौ जों मोनो. Again, that is a wrong opinion. आरोबाव बेबो मोनसे भुल धारणा. Because when we pray to God truly, मानोना जेब्ला जों सैथोजों इसोरनाव प्रार्थना खालामगोन, sometimes God's answer will be yes. माब्लाबा इसोरनि फिननाया नंगौ जायो. God will answer our prayer immediately. इसोरा नोंनि बे प्रार्थनानि फिननायखौ लोगो लोगो होयो. Sometimes God's answer will be no. माब्लाबा इसोरनि फिननाया नङाबो जानो हागौ. Because as a human being, I want many things. मानोना मानसि व्यक्ति जानानै आंनो गोबां नांगौ जायो. But God knows what is good for me. नाथाय इसोरा मोनथिगौ बबेया नोंनि थाखाय गाहाम. So when I ask something that is not good for me, जेब्ला नोङो बबेबा मोनसेखौ बियो जाया नोंनि थाखाय मोजां नङा, when I ask something that is not good for my family, बबेबा मोनसे जिनिसखौ प्रार्थना खालामनाया बियो जुदि आंनि नखरनि थाखाय मोजां नङाब्ला God says no. इसोरा बुङो नङा. And sometimes नाथाय माब्लाबा God says wait. माब्लाबा समाव इसोरा बुङो थाथ'. God won't say yes immediately.
इसोरा जागोनबो होना God won't say no also. इसोरा जायाबो होना God will say wait for some time. नाथाय इसोरा बुङो दसे कयेक दिन नेबाय थाथ' But do we have the patience to wait? मा नोंहा बे धैर्यआ दं नामा Because we are living in a world which is very fast. दा जोङो बेबायदि बुहुमाव थांनानै दं जायहा बिराद गोख्रै आरो Most of the time, people nowadays we start to use the word busy. जों दासान्दि मोनसे सोदोबखौ बयबो बाहायसै बे जाबाय बिजि बिजि Many people will say, I am very busy, I have no time. गोबां मानसिफ्रानो बुङो आंहा सम गैया आं जोबोद बेस्थ And we want everything to be fast. ओमफ्राय जों गासैबो खामानिखौ थाब जाजानो लुबैयो Maybe that is why we have instant coffee, बेनिखायनो दानि दिनाव machine coffee. मेसिनजों बानायजानाय कफिफ्रा दंसै इन्स्टेन्ट माने थाबैनो जानाय You press the button, coffee is ready. नोङो जा सुइचखौल' थुनांगौ कफिया फैबाय You don't need to wait even to make the coffee नोङो कफि बानायनांगौनि समानो नांलाया because you have no time. मानोना नोंहा सम गैया And maybe that is why we have nowadays not ordinary food but fast food. बिनिखायनो दानि दिनाव जोंहा फास्ट फुड दंसै So it all tells us that we are living in a fast world and we don't have time. बेफोर गासैबो जोंनो मा फोरमायो जे जोङो दा ओरैबायदि गोख्रों मोनसे समाव बा बुहुमाव जोङो थांनानै दङ And we expect God also to reply very fast. ओमफ्राय बेबायदि रोखोमैनो जोङो इसोरखौबो फिननायखौ होजानो लुबैयो And it is at that time God says wait. बेबायदि समावनो इसोरा बुंदों नेथ' God says have patience. इसोरा बुंदों धैर्य हमथ' Be still and listen to my voice. दलदै थाथ'नानै आंनि रावखौ खोनासंबाय था And that is what we need to do. बेखौनो जोङो खालामनो नांगौ Because God says that yes, I will answer your prayer, इसोरा बुंदों आङो नोंनि प्रार्थना खालामनायनि फिननायखौ होगोन but not according to your time, नाथाय आङो नोंनि सम बायदि होनाय नङा according to God's appointed time. नाथाय इसोरनि होखाजानाय समावसो होनाय जागोन Because God does everything perfect for us. मानोना इसोरा गासै खामानिखौनो गाहामनि थाखाय मावो Let us have that kind of faith in God when we pray. बेनिखायनो जोङो बेबायदि फोथायनायखौ जोंनि जिबनाव लानि जेब्ला जोङो प्रार्थना खालामो Now, my dear brothers and sisters in Christ, आंनि बिदा आरो बिनानावफोर दुनियाव थानायफोर when we talk about prayer, जेब्ला जोङो प्रार्थनानि सोमोन्दै सावरायजायो when we talk about faith, जेब्ला जों बिश्वासनि सोमोन्दै सावरायो we can't miss the passage in Matthew chapter 14. बे समाव जोङो माथाइनि 14 अध्यायखौ जोङो बावनो हाया Verses 22 to 32. 22 निफ्राय Matthew chapter 14 Verses 22 to 32. 22 निफ्राय 22 निफ्राय 24 Here there is a miraculous incident बेयाव मोनसे सोमोनांथाव मोनसे घटना जानाय दङ where Jesus walked on the water. जिसु ख्रीष्टआ दै सायाव थाबायदों Just like in the story, John walked on the rope. जेरै बै दहायनि सल'आव जहना बे दुरुङाव थाबायनाय बायदि Jesus walked on the water. बेबायदिनो जिसुआ दै सायाव थाबायदों Now, just like that child who sat on his father's shoulder, जेरै बै 3 बोसोरनि गथ'आ गावनि बिफानि फाफ्लियाव बाजादों बायदि now here Peter wanted to join Jesus. बेयावहाय पेट्रआबो जिसु ख्रीष्टजों थाबायफानो गोसो जादों In the beginning they were all afraid. They were thinking maybe it is a ghost or what. माखासे मानसिफ्रा बेयावहाय मोनसे गिख्रंथावा जादों पिटारखौ फोथायाखै बियो सासे भूत प्रेतबो जानो हागौ But when Jesus revealed himself, नाथाय जेब्ला जिसु ख्रीष्टआ गावखौ बे समाव फोरमायबाय they said, yes, it is our Savior. बे समाव बियो बुजिदों जे जिसु ख्रीष्टआ जोंनि बासायग्रा And when Peter said, Master, shall I also walk on the water? बे समाव जेब्ला पेट्रआ जिसु ख्रीष्टखौ सोंदों मास्टार माने गुरु मा आंबो बे दैयाव थाबायनो नामा Jesus said, come. जिसुआ बुंदों फै And first when Peter get out of the boat, जेब्ला गिबियै पेट्रआ नावनिफ्राय बाहेरायाव आगान होयो when he stepped on the water, जेब्ला बियो आगानखौ दैयाव होयो he did not drown.
बियो गबवाखै But after some time he drowned. नाथाय माखासे समनि उनाव बियो गोलैदों And immediately Jesus had to come and rescue him. लोगो लोगो जिसु ख्रीष्टआ फैनानै बेखौ बासायनांगौ And Jesus was saying, "You little faith." जिसु ख्रीष्टआ लोगो लोगो बेखौ बुंदों नों इसेल' फोथायग्रा Why Peter did not drown in the beginning and later he drowned? मानो पेट्रआ सिगाङाव बियो गबवाखै उनावसो मानो बियो गबखो If you read that passage, it clearly tells us that जोङो जुदि बे पेजेसखौ माने 22 निफ्राय 32 खौ मोजाङै फरायोब्ला Peter was walking on the water, looking at Jesus. पेट्रआ जिसु ख्रीष्टखौ नायनानै दै सायाव थाबायदोंमोन But when he looked at the storm and the wind, he started to drown. नाथाय बियो जेब्ला दैनि बै ढौखौ जेब्ला नायो अब्लानो बियो गोलैदों This is what happens in our Christian life. बेबायदिनो ख्रिस्टियान जिबनाव जोंनाव जायो When we concentrate on the troubles and all the other distractions that are around us, जेब्ला जोङो जोंनि साखाथि फाखाथियाव जानाय गासैखौ नायो अब्ला जोङो गोग्लैयो but when we look at the face of Jesus, जेब्ला जोङो जिसु ख्रीष्टनि महरखौ नायगोन when we focus only on God, जेब्ला जोङो ईश्वरनियावल' जोंनि नोजोरखौ होगोन God will shine His face upon us. अब्ला ईश्वरा गावनि मुस्रिखौ गावखौ जोंनियाव जोंलावगोन No matter how dark the tunnel may be, जोंनि बे लामाया जेसेबांखि गोसोम मैला जाया मानो He will take us through that till the light. ईश्वरा जोंखौ बे लामाजोंनो लांनानै स्रां फारसे जोंखौ लानानै थाङो So let us look on the Lord. जोङो बेनिखायनो ईश्वरनियाव प्रभुनियाव जोंनि नोजोरखौ नायगोन Let us focus on God alone. जोङो ईश्वरनियावल' जोंनि नोजोरखौ दोननि And it is there we will be renewed in Christ. अब्लासो नों आरो आंहा ख्रीष्टनियाव गोदानै दाजानाय जागोन Shall we look to God in prayer? जोङो प्रार्थना खालामनि Loving and living God, अनसुला ईश्वर आफा we thank you for this wonderful time of devotion. जे मोजां समनि थाखाय प्रभु जों नोंखौ धन्यबाद होयो Lord, we thank you for teaching us through your words. नोंनि गोथां बाथ्रानि दारै जोंखौ फोरोंनायखाय हामबाय होनो All these years we were praying to you, Lord. थांनाय गोबां बोसोर जोङो नोंनियाव प्रार्थनाफोर खालामबोबाय Many a time we pray गोबां समाव जोङो प्रार्थना खालामबाय without knowing how to pray. जोङो माबोरै प्रार्थना खालामनांगौ बेखौ जों मिथियालाबानो Forgive us, Lord, for our mistakes. जोंनि गोरोन्थिफोरनि थाखाय जोंखौ क्षमा खालामदो Will you teach us how to pray? नोङो जोंखौ फोरों माबोरै प्रार्थना खालामनांगौ होननानै Take away our doubts. जोंनि सन्देह खालामनायखौ बोखारदो Give us the faith. फोथायनायखौ जोंनो हो Strengthen the faith, Lord. जोंखौ फोथायनायाव गोख्रों खालाम Enable us to cast our burden on you completely. जोंनि बिबानफोरखौ नोंनो होनो जोंखौ फोरों Let us focus on your face alone. आरो जोंखौ नोंनियावल' नोजोर होनो फोरों In Jesus' name we pray. जिसु ख्रीष्टनि नामाव बिबान Amen. आमेन